Mandal Vice President BJP akan penai tak Bupati Tripura khabar khubar langsung. Bubagake. Bubagake. Tripura mathake. Bubaga. Bubaga. Tripura sa. BJP खायतंमानि प्राय 17 বছর পরে आं जोंनि महाराजा श्री प्रद्युत किशोर माणिक्य देबरमन हामजाबै दिनै त्रिपुरा मथा दल जयन थाइका आगामी दिनाव ओ मंडलनि बा ओ विधानसभा क्षेत्रनि दुईटा कन्स्टिट्युएन्सि एडिसि नि जे सीट ओ सीटनो जों त्रिपुरा मथानि याक तैनो पिपल वोट बाय पेरनायनि आसा बिसा खालामनो आं दिनैयो बर' त्रिपुरा मथा दल जयन थाइका जतर हामबाय खुलुमबाय।